लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे अनलाइन क्लास लानो ओंखारदोंलाय बे जाहैबाय समाज बिगियान द'थि थाखोनि थाखाय आरो बियो फरा 7 आसाम बारहावा मिथिंगायारि लाइफां हाग्रानि जिउनां आरो आबाद दा बे फरानि सायाव लानाय जागोन दा बिनि सिगाङाव गोबां फराफोर लाखांबाय बेफोरखौ डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन बेजों थांनानै गावबागाव नायनो हानाय जागोन आरो बे फरानि नट्सखौबो डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन बेजों थांनानै डाउनलड खालामनानै लानो हागोन नङाबा लिरख'नानै लानो हानाय जागोन दा बेनिफ्राय आरोबाव फैबाय थानाय गुबुन गुबुन माखासे फराफोरखौबो होबाय थागोन दा बिनि थाखायनो नोंथांमोना गोदानै फैनायबा साबस्क्राइब खालामनानै ला नटिफिकेशन बेलखौ अन खालाम आरो नङाबा चेक खालामबाय थाबानो नुनो मोननाय जागोन दानिया फैदो आसाम आरो बेनि सिङाव थानाय बारहावा मिथिंगायारि लाइफां हाग्रानि जिउनां आरो आबाद बेफोरनि बागै बे फरायाव मा होदों नायदिनि दानिया फैदो बारहावा गिबियावनो जोङो नुनो मोननाय जागोन होनदों जे बोथोर बिगियानगिरिफोरा नायबिजिरनाय बादिब्ला दिनैनि अक्ट'आव आसामाव बबे बबे खोन्दोआव मा दं मा गैया बेफोरखौ नायबिजिरनाय बादिब्ला नैबे 2009 मायथाइनि आरो 2009 मायथाइनिनो 29 आरो 30 बे साननैनि नोंसोरनो बिजाबाव बै दिनखालि बोथोर बिगियानगिरिफोरनिफ्राय मिथिनाय बादिब्ला मा दङमोननो बेखौ नोंसोरनो बाहाय होनाय जादों नाथाय बेयो 2009नि दा 2021नि एबा दिनैनि दिनाव नोंथांमोनहा चेक खालामोबा मबाइलावबो नुनो मोननाय जागोन बे गासैखौबो बेसेबां बिदुंथाया बेसेबां डिग्री सेलसियास बेनिफ्राय बेसेबां डिग्री बेसेबां पारसेन्ट अखा बेसेबां पारसेन्ट अखा दं अबा गैया दा बबे जायगायाव बेसेबां बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ जों मोनगोन आरो बेफोर मोननायनि गुबै जाहोनानो मा होनदों बारहावा आरो बोथोरनि फोरमायथि होनदों दा बेखायनो बारहावा आरो बोथोरा माखौ होनो बेखौ नायदिनै फैदो दा बारहावाया मा एबा बोथोरा मा होनदों जोंनि बुहुमाव गासैबो बिथिङाव बार सान्दुं आरो मिथिंगायारि थाथाय दा बेफोरनो जोंनि बारहावाफोरखौ थि खालामो होनदों नाथाय मा खालामनो होनदों मा होनदों नै मोनफा ओनसोलनि खमैबो 50 बोसोरनि साननि सोरां बारनि दुंथाय आरो नारथाय बार अखा सिदोमाथि बेफोरनि गड़ थामथिमखौनो बै ओनसोलनि बारहावा बुंनाय जायोनो माने मा बबेबा दाबसे जायगानि बारहावाया माखौ होनाय जायो होनदों बै जायगायाव जुदि बारनि दुंथाय नारथाय बार बारनाय अखा हानाय साननि सोरां दुंनाय बेफोर गासैबो थाथाया 50 बोसोर सिगांनिफ्राय एबा 50 बोसोरसिमावहाय जुदि मोनसे थाथायावनो थाबाय थादोंबा एबा मोनसे बिबाङावनो जाबाय थादोंबा बेखौनो बै ओनसोलनि बारहावा बुंनाय जायोनो माने मा 50 बोसोर एखे राहायैनो थाबाय थानो नांगोन होनदों दा बेखौनो होनदों आरो दानिया बिनि अनगायैबो मा होनबावदों बेखायनो बोथोर होननानै बुङोब्ला जों दाबसे जायगानि मोनसे थि साननि बारमण्डलनि थामथिमखौ मिथिनाय जायो होनदों मानो होनबा 50 बोसोरनि नालाय हमनानै ला खमावबो 50 बोसोरनि बाराबाबो जायो नाथाय खमावबा जानाय नङा आरो मानो होनबा देग्लाय आलादा एसे बारहावा बोथोर बारदों खालमासि बेबायदि बोथोर जोंनि समाव बेखिनि समाव जायाबो जानो हागौ बेखायनो बोसोरसे बोसोरनैनिखौ लाजाया नाथाय 50 बोसोरनियाव एखे रोखोमनि खारबाय थायोबा बेखौ लानाय जायो होनदों ओंखायनो बै दाबसे जायगायाव बारमण्डला दाबसे जायगायाव गोबाव समनिफ्राय जानाखि थासारि लाबाय थादों बेखौनो बारहावा बुंनाय जायो होनदों दानिया आरोबाव गुबुन फारसेथिंजाय मा होनदों बोथोरालाय दाना माखौ होनदों गुबुन फारसेथिं बारहावा बुङोब्ला जों जायगा दाबसेनि 40-50 बोसोरनि गड़ थाममिनखौनो बुजियो जों दा बेखौनो दा मिथिनो मोनबाय बारहावाया माखौ होनना बुंदों आरो बोथोरा माखौ बुंदों बोथोरा जाहैबाय बबेबा मोनसे दाबसे जायगानि थि दिदोम एबा थि दिदोमै सोलिबाय थानाय मोनसे बारहावा आरो बारहावानियानो जुदि 50 बोसोरसो सोलिबाय थायोबा बेखौनो मा होननानै बुङामोन जोङो बोथोर होननानै बुंनाय जायो दानिया बे एखे दाना फैदो फारियै गाहायाव मा दं नायदिनि आसामनि बारहावानि बेलायाव नोंसोरो नुनो मोननाय जागोन जोंनि आसामाव गासै गोबांथार हायेनबो दङ आरो बेनिफ्राय हाजोआरि जिल्लाफोर दङ कार्बि आंलं दिमा हासाव बेबायदि गोजौ हाजोआरि ओनसोलफोरबो दङ बेनिफ्राय गासिबो हायेनानो फ्राय आरो हायेनब्लाबो नाथाय बबेबाया दैमानि सेरफां बुरलुंबुथुर आरो बराग दैमानि सेरफां जिङाव दङ आरो बबेबाया हिमालय हाजोमानि सेरफां भुटान हाजो सेर अरुणाचल हाजो सेर मेघालय हाजो सेर आरो बबेयावबा जोंनि आसामनि समान हायेन ओनसोलावनो गोबां हाजो हाला दङ फिसा बेफोरनि आरोबाव साखाथियाव थानाय माखासे ओनसोलफोरबो दङ बबेयावबा बिलोबो दङ दा बेफोरबादि गासैबो बुहुमनि हा सानि दाथायनि सायाव सोनारनानै बारहावाया बैफोर जायगायाव आलादा जाजोबदों होनदों आसामाव नाथाय बिनि अनगायैबो गासै आसामखौनो लानानै मोनसे बोथोर थि खालामदों होनदों मा बोथोरा नैबे मौसुमि बार बेखौ गोसोआव ला खोला सोनाब मौसुमि बारा मा बुस्थु नैबेयाव नोंसोरनो सावगारियाव होनाय जादों नाय दा खोला सोनाब मौसुमि बारा नाय मा जायो होनदों जोंनाव बोसोरफ्रोमबो जोंनाव एप्रिल दाननिफ्राय जागायजानाय माने मा जोंनाव बैसागु जाबा हमनानै ला बैसाग दान एप्रिल दाननिफ्राय जागायजेननानै जोंनाव आगष्ट सेप्तेम्बरसिम
जुन जुलाइ आगष्ट सेप्तेम्बरसिम दिनैनि दिनाव आगष्ट आरो नै सेप्तेम्बर फैगौ सेप्तेम्बरनि 15 अक्ट'हालागै दा बेयाव मा जायो होन्दों जोंना खोला सोनाब मौसुमि बार बारदों माने मा खोला भारतनि खोला सोनाब खना दिगनिफ्राय बे जेरै थिरसिन होन्दों बेजों जोंनाव बार बारबोयो होन्दों जाय बार बारनाया जोंनो जोमै लाबोयो आरो अखा हाहोयो आरो बे अखा हानायनि थाखाय जोंनाव दैज्लां जायो आरो बे दैज्लां जानायनि थाखाय जोंनाव बे बोथोरा दैज्लां बोथोर जायो होन्दों दा बे खोला सोनाब मौसुमि बार माबे दाननिफ्राय एप्रिल दाननिफ्राय जागायजेननानै बेनिफ्राय फारि फारि फैयै फैनानै जोंना सेप्तेम्बर दानसिम बेयो बारो आरोखि दा बेजोंनो जोंहा दैज्लां जादों आरो बेजोंनो जों आबाद मावनो मोन्दों बेखायनो मा जाबाय बे खोला सोनाब मौसुमि बार दानिया बिनि उल्थायै आरोबाव जोङो मोनसे बार बारबावदों जायखौ सा सानजा मौसुमि बार होन्दों सा सानजा मौसुमि बारा जाहैबाय मा जोंना सा सोनाब एबा सा सानजा ओनसोलाव जोंना मा जायो नभेम्बर दाननिफ्राय मार्च दानहालागै मा जाबोयोनो सा सानजा खनानिफ्राय मौसुमि बार बारबोयो जाय मौसुमि बारा जोंना मा होनो खोला सा मिरुआव थानाय गोबां गुसु आरो हिमालय हाजोमायाव थानाय गोबां बरफनि बार गुसुखौ जोंनि मायाव लाबोयो भारताव बुखांनानै लाबोयो होन्दों गाहायै सा सानजा भारताव लाबोनाय जायो गासिबो ओरैजाय सा सानजा भारताव लाबोनाय जायो आरो बे गुसु बारानो जोंखौ गोजां बोथोर खालामो आरो जोंनाव जेरै खुवा फैयो दा बरफ फैयो दा बेनो मोनसे सा सानजा मौसुमि बार बिनि गोहोम होन्दों आरो बे सा सानजा मौसुमि बार बारनायखायनो जोंना गोजां बोथोर जाफैलायबाय नै दा बेबादि जोंनाव मोननै गाहाय मौसुमि बारा बोथोरखौ थि खालामो होन्दों आरो बे मौसुमि बार गैयै समनि गेजेर समाव मा खालामो होन्दों मोननै फिसा फिसा बोथोर बानायबावो जायफोरखौ नायनानै आसामाव आरो भारताव गाहायै मोनब्रै बोथोर लानाय जादों बे बोथोर गोजां बोथोर दैज्लां बोथोर दुफां बोथोर आरो मोनसेया मा होन्दोंमोन गोजां बोथोर फार्स्टनिया मा होन्दों गोलोम बोथोर दैज्लां बोथोर दुफां बोथोर आरो गोजां बोथोर दा बेयाव नोंसोरनि बे क्लासाव दैज्लां बोथोर गोलोम बोथोर होननाय दङ नाथाय दैज्लां आरो गोलोमखौ गुबुन फरायाव एखेखौनो होननाय जायो दा नोंसिनि क्लासनि जिहेतु फरा बिनि बादियै बेखौ लानानै थांदो दा बाहाय मा होनाय जादों फागुननि जोबथा बाहागो सैत्र बैसाग दाननि मार्चनि गिबि बाहागोनिफ्राय जुन दाननि गेजेरसिम बेहा गोलोम बोथोराव बाहागोआव खोख्लैजायोनो दा बेयाव बारहुंखा सारअन्थाइ गोलैयो दैज्लांनि बार अखा हाफैजेनो दा बे आरो बेनिफ्राय दैज्लां बोथोरथारा जुन दाननि जोबथा साननिफ्राय सेप्तेम्बर दाननि जोबथा बाहागोसिम दा बे दहाय आं होननाया खोला सोनाब मौसुमि बारा बे मोननैजों जथायनानै बारनाय दानिया नैबेवहाय मेजर जायो दैज्लां बरहा जायो जों जुननिफ्राय माइ गायफुथारो दा नैबे मोनसेया दैज्लां बोथोर दा बेनिफ्राय दुफां बोथोरा मा होन्दों बे दैज्लां बोथोर जोबखांनायनि उनाव नैबे फैगौ सेप्तेम्बर दाननिफ्राय जोबथा डिसेम्बर दाननि जोबथा बाहागोसिम बेयाव गोजां बोथोर एसे नांहैनायसिम दुफां बोथोर जायो होन्दों आरोबाव दुफां बोथोर एबा डिसेम्बरनिफ्राय मार्च एप्रिलहालागैहाय माने गोजां बोथोर जाहैफिनसै होन्दों माने मा मेसें बोथोर जाहैबाय आरोखि दा बेखायनो बे मोनब्रैयाव बाहागोआव राननाय जादों मेसें बोथोर जानांगौमोन मोनसेया दा बेखौ गोजां बोथोर होना होदों नाथाय दुफां बोथोर बेबादि मोनब्रै बोथोर रानदों नाथाय क्लास 7आव आरोबाव नोंसोरो बेखौ आलादा एसे मोनहैबावगोन गोजां बोथोर गोलोम बोथोर दुफां बोथोर उदां बोथोर बे मोनब्रैयाव मोनहैगोन दा बे एखेयानो नाथाय नोंसिनि फरायाव जिहेथु बिदि होदों दा बेखायनो बेबायदि लाबानो जाबाय उननियाव उनखौ मिथिहैनाय जागोन आरो नङाबा उननि बेखौ जुदि फोनबायोबा नोंसोरो दा बाहाय गोनो गोथो जागोन बेखायनो दानिया बे बोथोराव लानानै जोंना मा जायो होन्दों आसामाव बारहावाया गुबुन गुबुन जायो नैबेयाव गोलोम बोथोराव गरमल' जायो दैज्लां बोथोराव बारा गरम जाया माने अखा हाबाय थाबाय नालाय बे समाव बारा गरम जाला बिनिफ्राय दुफां बोथोराव एसे खमायो आरो गोजां बोथोराव बांसिन गोजांनाया जाहैनोसै दा बे फारियै बोथोरखौ लानानै जाबोयो आरो बोथोरखौ लानानैनो आसामनि मानसिफ्रा आबाद मावनाय जायो दा बेखौ उननि गाहायाव दंखायो बेखौ लाहैगोन दानिफ्राय आसामनि मिथिंगायारि लाइफां आरो हाग्रानि जिउनां होन्दों आसामाव मिथिंगायारि लाइफाङा जोंना गोबां दङ आरो बेयाव गोबांथार जिब जुनारफोराबो जोंनि आसामाव दङ जायखौ जोङो मिथिंगानि फुंखा होननानै आसामखौ लानाय जादों दानिया नायदो नैबेहाय दङ क्रान्तियारि अरायसोमखोर लाइफांनो आसामाव मा जायोनो अरायसोमखोर लाइफांफोर रज'यो होन्दों जायो 200 सेन्टिमिटारनिफ्राय बांसिन अखा हानाय जायगाफोराव रज'यो होन्दों आरो दुंथाया 25 डिग्री सेन्टिग्रेडनिफ्राय बांसिन दुंनाय बिदुं जानाय ओनसोलफोराव बे बिफांफोरा रज'योनो जाय बिफांफोरा मा होन्दों बोसोराव खनसेबो बिलाइ सिरिजोबा होन्दों बोसोराव जेरै खनसेबो बिलाइखौ लांदां खालामनानै सिरिजोबा आरो दा बेखौनो होन्दों जेरैजाय जोङो खान्थाल बिफां बेफोरो जोंना सिरिजोबा थाइजौ बिफां बेफोरो जोंना बिलाइया खनसेबो सिरिजोबा नाथाय बिनि उल्थायै जोङो गुबुन माखासे बिफांफोरखौ नुयो बेफोरो
बिलाइ सिरियो बेखौ जा एसे उनावहाय एगजामपोल होगोन। जेरै नोंसोरो जियाखौ मालाबा नुगोन, कृष्णचुराखौ नुगोन नोंसोरो, आरो नङाबा गाम्बारिफोरखौ नुगोन। मोनसे समाव बिसोरनि बिलाइया खेबसेनो लांदां जाजोबो, नाथाय बिसोरखौ अराय सोमखोर होनाय जायाखै। अराय सोमखोरा खेबसेबो बिलाइ सिरिया। जेरैहाय जोंना औवा बिफां, बेफोर खेबसेबो बिलाइ सिरिजोबा, लांदां जाया। दा बेबायदि मा होनो लाइफांफोरखौ अराय सोमखोर लाइफां बुंनाय जायो होनदों। बाहाय बिदिन्थि होदों नागेश्वर, हलं, हलक, सिसु, गाम्बारिखौबो होदों, नाथाय गाम्बारिया जोंनि जायगायाव सिरिजोबो। अक्रुआ सिरिया, लामफाथि आरो बेसेन गोसा गोबां लाइफांफोर मोनफा मोननै बिदिन्थि होदों। दा बेफोरो अराय सोमखोर लाइफाङाव गोलैयो होनदों। दानिया क्रान्तियारि बिलाइ सिरिग्रा लाइफाङा जाहैबाय बेनो आं दहाय खिथानाया, बेना 80निफ्राय 200सिम सेन्टिमिटार अखा हानायाव रज'योनो। गाहायै आसामनि धुबुरी, बङाइगाव, क'क्राझार, चिरां, बाक्सा, गवालपारा, बरपेटा, नलबारि, कामरुप बेफोराव बेबायदि गोबां रोखोमनि बिफांफोर दङ होनदों। जेरै बाहाय दङ सेगुन, बेफोर सिरिजोबो। साल, गाम्बारिखौ बाहाय होदों, दहाय गोजौआव होनाय गाम्बारिया गोरोन्थि जादों, ओंखायनो नैबाव मोनफिनबाय। नै गाम्बारि बेथ' सिरिजोबखाथारो, सोमलियाबो सिरियो, खैरो, खोदोम, सिलिखा, बावरा, निम बेफोर गासैबो बोसोराव खेबसे खेबसे बिलाइया सिरिजोबो। बेखौनो क्रान्तियारि बिलाइ सिरिग्रा होनना बुंदों। बेनिफ्राय क्रान्तियारि गांसोबारि जायो, गेदेर बिफां नङा, बेयो फ्राय गांसो हारिनि लाइफांफोर। बेफोरखौ मा होनो गोबां हाग्रामा ओनसोलफोराव नुनो मोननाय जायो होनदों। गाहायै आसामाव जेरै माजुलि, काजिरङा, भुरभन्धा, पबितरा, अरां बेफोर हाग्रामाफोराव बेबायदि गांसो हारिनि लाइफांफोरा रज'यो होनदों। आरो बेनिफ्राय मा होनबावदों बाहाय, मानसिया माखासे क्रान्तियारि दैमा जिङाव रज'ग्रा, खालि दैमा जिङावल' रज'ग्रा माखासे गांसो थाखोनि हाग्राफोर नुयो होनदों। जेरै एंखोर, थोरि आरो औवा फिसा जात, औवा नोलो, थाराय, थांगा, नांदर बेफोरबादिफ्रा दैमा जिङाव रज'ग्रा बिफांफोर जोंनि आसामाव गोबां दङ होनदों। दा बेखौनो खिन्थादों। दा आसामनि मिथिंगायारि लाइफाङा बबेयाव मा रोखोमनि दं बेखौ जायगा लानानै सावगारिजों बाहाय दिन्थिदों। नै बाहाय नायबा नुगोन अराय सोमखोर लाइफाङा माबायदि गोथांथार, बे बबे जायगायाव रज'दो बेखौ खिन्थादों क्रान्तियारि। आरो बेनिफ्राय गांसोबारिनि बेफोरबादि गाब नायै नैबेहाय बे गाबखौ नायदो नोंसोरो। बेनिफ्राय बे गाबजों नैबे आसामनि बबे जायगायाव गोथाङा, बबे जायगायाव गोमोआ, बेफोरखौ नायै हमनो हानाय जागोन बबे ओनसोलथिंजाय आसामाव मा रोखोमनि बिफां लाइफां रज'यो। दानिया फैदो लाइफांनि गोनांथि। लाइफांनि गोनांथिखौथ' जोङो बुंनानै फोजोबनो हाया। लाइफाङासो जोंनो थांनानै थानायनि गुदि राहा। लाइफां गैयाबा जोङो जिब जुनारानो माने जोबनानै थांसिगौ, मिथिंगायानो जोबनानै थांसिगौ, बुहुमानो जोबनानै थांसिगौ। दा बेखायनो लाइफाङानो जोंनि थाखाय गोनां। लाइफाङा गाहायै जोंनो मा होयो, थांनानै थानायनि थाखाय गेसनि बेलायाव जोंनो थांनानै थानायनि जोंनो जायखौ नांगौ अक्सिजेन बेखौ होयो, आरो जों जायखौ हगारो बेखौ बिसोरो लानानै फोजोबो। आरो बेनिफ्राय मा दङ, लाइफांनिफ्रायसो जोङो आदार मोनो। आदार जानाय लोंनाय गासैबो जेसेबां दं जों लाइफांनिफ्राय मोनो। आरो लाइफांनिफ्राय जोङो मुलि, बेराम आजार गासैबो बिथिंनि मुलि थुलि गासैखौबो जों मोनो। बेनि अनगायैबो लाइफांनिफ्राय जों गोबां सम्पद मोनो। लाइफांजोंनो जों न' बां लुयो, लाइफांजोंनो जोङो न'आव थानाय बायदिसिना मुवा बेसाद फार्निचारफोर बानायो, नांगौ जानाय बेसादफोर बानायनानै लायो। बेखायनो लाइफांनि गोनांथिया जोबनो गैया होनदों। दा बेखायनो लाइफाङा जोंनि थाखाय जोबोद गोनांथार, बेखौ मिथिखायो। दानिया नैबेहाय दङ लाइफांनि बाहायनायखौ जोङो आसाम मा मोनो, मानसिफ्रा थांनानै थानायाव मा रोखोमै बाहायो बेनि मोनसे सेन एबा मोनसे जिनज्रि बानायनानै सावगारि बानायना होदों। बेखौ नायबानो जाबाय। दानिया नायदो हाग्रानि जिउनां। हाग्रानि जिउनाङाबो जोंनि थाखाय जोबोद गोनां। हाग्रायाव जोंना आसामाव गाहायै जोंना मा मोनो, मोसा, मै, बेनिफ्राय मा मोनो जोङो, जोंनि आसामाव गान्दाबो मोनो। आरो बेनिफ्राय मा मोनबावो जोंहा, जोंनि आसामावनो गासिबो, जेरावहाय जोंना गान्दाया आसामाव मोनो भारताव, बेनिफ्राय आफ्रिकायाव थनै गोनां मोनो, बेनिफ्राय जोंनाव भारताव एबा गुबुनाव मोनलाबो गान्दाखौ। दा ओंखायनो गान्दाया मुंदांखा। बेनिफ्राय आरोबाव दङ जोंहा मोसानि थाखाय आसामा मुंदांखा, काजिरङा आरो नैबे मा होनो मानास हाग्रामा, बेफोराव जोंहा गोबां बिबांनि मोसाफोर दङ। बेनिफ्राय आरोबाव मैसो मोनो, गराइ मोनो, बेनिफ्राय गोबां बिबांनि हाग्रानि गुबुन रोखोमनि मै, अमा, हलौ मोख्रा बेफोर गासैबो जोंनि आसामाव गोबां दङ होनदों। दानिया बेनि अनगायैबो एम्फौ एनला बेफोर गासैखौबो जों मिथिखायो, बेफोरखौ नोंसोर फरायबा मोनगोन। दा बेफोरबो जोंनि थाखाय जोबोद गोनां होनदों, जोंनि थाखाय गोबां धोनि एबा सम्पद गोनां जानाय सम्पदफोर होनदों। दा बेखायनो बेखौ जोङो नांगौ। दानिया नैबेयाव दङ फारिलाइ आसामाव थानाय हादरारि हाग्रामाफोर। बेनि अनगायैबो आरोबाव बेयाव थानाय बबेयाव जिल्लायाव गोलैयो बेखौ गोसोआव ला। काजिरङाया मा जिल्ला, बेनिफ्राय मा हाग्रानि जुनारफोर मोनो बेनि फारिलाइ दङ। दा नाथाय बाहाय हादरारि हाग्रामाखौ मोनबाल' नुदों, नाथाय देग्लाय भारत सरकार आरो आसाम सरकार जथायनानै मोननै बारायबावबाय। बेखौ
नोंसोरो आङो नट्सआव थिखोना होखाजोब्बाय, नट्सआव थांनानै नायबानो जाबाय। नट्सआव बेफोरखौ होखानाय जादों। दा बेखौ नोंसोरो नायदो, मोननै बारायदेरबावबाय। जे जाहैबाय दानिया नैबेफोर गुबुन गुबुन थिखननाय हाग्रामाफोर दङ, सेंक्सुवेरि, बेफोरखौ नायबानो जाबाय। बेफोर गासैबो फारिलाइखौ नायनानै बबे बबेयाव मा मा मोनो मिथिनानै था। दानिया गाहायाव दङ मिथिंगायारि लाइफां आरो हाग्रानि जिउनांनि रैखाथि होनदों। दा जों मा होनामोन, मानसिनि थांनानै थानायाव जिब जुनार आरो बिफां लाइफां गासैबो जोंनि थाखाय गोनांथार, जेराव जोङो आदारनिफ्राय लानानै न'आव बाहायनाय गासैबो आइजें आइला जिब जुनारनिफ्रायनो जों मोन्दों, बिफां लाइफांनिफ्रायनो जों मोन्दों, जिब जुनारजोंनो जों सोलिनानै थादों। दा बेखायनो मा जागोन होनदों, नाथाय आथिखालाव जिब जुनार आरो बिफां लाइफांफोरा जोबलांगासिनो मानसिया गावखौल' थांनानै थानायनि गुदि राहा हिसाबै मानसिया गावल' थांनानै थानायनि लामाखौ लागासिनो दङ। दा बेनि थाखायनो मा जाबायनो, जिब जुनार बिफां लाइफां गासिबो जोबजोब्बाय। दा बेखायनो बिसोरखौ जुदि जोबजोबोबा जोंबो जोबलांगोन। दा बिनि थाखायनो जोङो बे जिब जुनार आरो बिफां लाइफांफोरखौ जोङो रैखाथि खालामनो नांगोन होनदों। आरो रैखाथि खालामनो नांगोनबा जोङो गाहायै बिफां लाइफां गायनो नांगोन, बिफां लाइफां गायनाय दानफायनायखौ खम खालामनांगोन, आरो नांगौ जानायखौ बिफांजों बाहायनाय बेसादफोरखौ बिनि जायगायाव गुबुन गुबुन बेसादफोर जोङो सोलायनानै बाहायनो नांगोन। गुबुन गुबुन बिफांजों नांलायै बिफां नङाबाबो जायो, जाहाथे जायफोर जायगायाव जायफोर खामानियाव, बेफोरखौ जोङो बैफोरजों बाहायनांगोन। दा आथिखालाव बाहायबोगासिनोबो दङ आरो बिनिफ्राय साबसिन नाजाबावनांगोन, नङा होमबा? दा बे गासैबो आरो जिब जुनारनि थाखायबो जोङो रैखाथि होनो नांगोन। जिब जुनार थाग्रा जायगाखौ जोङो रैखाथि खालामनानै लाखिनांगोन, जिब जुनार बुथारनायखौ जोङो फोजोबनो नांगोन। आरो बिनि थाखाय गाहायै नों आं नोगोरारिफोरजों लोगोसे सरकारा गोख्रों बिफाव लानो नांगोन। दा बेनि थाखाय बेखायनो मानसि आरो बिफां लाइफां आरो जिब जुनार गासैबो जाहाथे मोनसे जथाय बुहुम दानानै थांनानै थानो हायो। दा बेनि थाखाय नांगोन आरो दा बेखौ नोंसोरो फरायदो, होमबानो मोनसिगोन। दानिया आबादनि बेलायावबो जोंनि आसामा गाहायै मिथिंगानि सायाव सोनारनाय आबाद मावो, आरो आसामाव गाहाय 70% मानसियानो दासिमबो आबाद मावनानै थांनानै थायो। गामि ओनसोलावथ' गासिबोआनोखा, नोगोर ओनसोलावल' मावनाया खम जायो। गामि ओनसोलनिफ्राय साफा सानै, दा आथिखालाव एसे सोलायनाय फैबाय गामि लायै गामि, नाथाय गासिबो जों आबादजोंनो सोमोन्दो गोनां गासिबो न'खरानो। दा बेखायनो आसामनि मानसिफ्रा आबादजों 70% थांनानै थायो होनदों। दा बेनि बेलायाव जोंहा आसामाव मा होनदों, बोथोरनि सायाव, बारहावानि सायाव नायनानै जोङो दासिमबो आबाद मावो। नाथाय गोदान मुगाजों गोदान आदबै बोथोर आरो बारहावानि सायाव सोनारना लाबा जों आबाद मावनायखौ दासिम खम नुनो मोननाय जायो। जेराव जोंनाव दैज्लां बोथोरावल' जों बांसिन माइ आबाद मावो, नाथाय मेसें बोथोरावबो गोबां माइ आबाद मावनायनि एबा माइ आबादनि जोलैफोर दङ। नाथाय जों बेफोरखौ गोदान मुगाजों माने अखा गैया दै गैया होननानै जोङो मावा, नाथाय गोदान मुगानि आदबजों जों मावोबा बेखौबो मोननो हायोमोन। नाथाय आसामाव बारहावानि सायाव सोनारनानैसो दासिम आबाद मावो होनदों। जेरैहाय नोंसोरनो बिदिन्थि होदोंमोन, मैगं थाइगंनि बेलायावबो जों दैज्लां बोथोराव मेसें बोथोरनि बायदि आबाद मावनानै लानो हाया। नाथाय गुबुनफोराव बेफोरो दैज्लां मेसें गासिखौबो एखेयैनो मोनसे आबादखौनो मोननाय जायो। नाथाय जोंना मेसेंनि मेसें, दैज्लांनि दैज्लां, थिग बिदिनो गोजां बोथोरनि गोजां बोथोर, बेफोरबायदि आलादा आलादा जोंनाव आबाद मावनायखौ बोथोरनि सायाव नायनानै नुनो मोननाय जादों आरो। जेरैहाय बाहाय दङ, दैज्लां बोथोराव जोङो माइसालि माइ आबाद मावो, जायगा लायै जायगा बर' माइबो मावो, आसु माइबो मावो, गोजां बोथोर एबा मेसें बोथोरावबो मावो। नाथाय बियो जोबोद खम। आरो बिनिफ्राय मैगं मैलानि बेलायाव जोंना बोथोर लानानैसो दैज्लांखौ दैज्लांनि मावो, मेसेंखौ मेसेंनि मावो। जेरै बाहाय मा मा मैगंफोरखौ मेसेंनि दैज्लांनि मोनो बेखौ बिजाबाव मख'दों, आरो जों बयबो मिथिगौ। बेखायनो आं बेखौ खिन्थाला, फरायला, गोरलैसो बेयो। दा बेखिनि दानिया नुनो मोननाय जादोंमोन जोङो मा मिथिनो मोनबाय जों। अब्ला बोथोर माखौ बुङो, बारहावा माखौ बुङो, नङा होमबा? बे बबेबा दाबसे जायगानि साननि सोरां आरो बिदुं, बारनि नारथाय, बार, अखा, लाव लाव खफ'नि रुजुआरि बिबां आरियानो लोगो नांनानै जा थामिन एबा थाथाय सोमजिहोयो, बेखौनो बोथोर बुंनाय जायो होनदोंमोन, जों मोनदोंमोन। आरो बिनिफ्राय दाबसे ओनसोलनि खमैबो 50 बोसोर साननि सोरां, बारनि दुंथाय, नारथाय, अखा, सिदोमा, गर, थामिनखौ जों ओनसोल लानानै बारहावा बुंनाय जादोंमोन। दा बेनिफ्राय अनगायै आरोबाव गोबां बाहाय माखासे सोंनायफोर दङ, बुरजाथार। दा बे सोंनाय फिननायनिखौ दहाय बुंखादोंमोन, डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै नाय आरो डाउनलड खालामनानै ला, नङाबा नट्स लिरख'नानै ला, आरो गुबुनफोरनो जेसेबां हायो शेयार खालामनानै हो, जाहाथे गासिबो मिथिनो हायो। आरो बिथांमोन रोंनायानो जोंनि रोंनाय। एसेनोसै, गोजोन्थों।